मा होनो बे दख'नाखौ गोदान ओंखारदों मोजां ने गुरैनो गुरै गाननो मोजांसो बियो गोमो लादों लोगोफोर नायनानै लादो दख'ना गोदान डिजाइन माबा बुधबार बाजारावहाय फानो आरोना गोदान डिजाइननि दख'ना ओंखारनाय बियो गोदान मोजां ना नै नायना लानो हागोन ना लोगोफोर मोजां दख'ना ओमफ्राय लोगोफोरनि माखासे गोदान डिजाइन दख'ना खिन्थानो आङो नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना बेफोर गासैबो गोदान डिजाइन ओंखारनाय आरोना बिसोरो गासैबो गोबाङानो नै गाननोबो मोजां गुरैनो दामाबो बारा दाम नङा लांनोबा नैबे बाजैनि दखानाव लांफैनो हागोन दे लोगोफोर वेडनेसडे मार्केटाव फानो ओमफ्राय सुनिबारावबो बुधबारावबो आरोना गांनैखौबो माहाय खमायदो गांनै लांसै ओरैनोथ' 120 र' आं मोनसे फुवारनानै खिन्थागासिनो लोगोफोर नायनो हागोन र' नै लोगोफोर बेनो दख'नाया गांसे खिन्थाबावनोसै पिंक कालारनि नै नायना लानो हागोन लोगोफोर मोजां दख'ना नैबे मोनसे दं दाम खमिनि लफाय दख'ना खिन्थागासिनो नै लोगोफोर लफायबो दङ गोदान ओंखारनाय नै नायनानै लानो हागोन गोदान ओंखारनाय नै बे कालारखौ मोजां नुदोंना बुंलाय देलाय अबेखौ लफाय होनो बेयो लफाय ओमफ्राय बै गोथाङा मास्राइस आरोना ओमफ्राय बेफोरो लफाय 370 लाखिनांगौथ' 370 आंनो 130 मायो 130 होमबाला नों आंनो 30 थाखा हरबा भुल जादों 20 थाखासो हरलाय आङो नों माबा हरोबा 150 हरोबा आं नोंनो 20 थाखा हरनांगोन मिथिबाय औ 150 हरनोसै दे आङो नै सादोरबो फानो नै नोंहासो खमायसिगोन ओमफ्राय इन्दि सादोर खिन्थागासिनो र' लोगोफोर नै इन्दि सादोरा नायनो हागोन बे इन्दि ने इन्दि गोजा नै देलाय खिथालाय नुवाखै इन्दि गोजा नै गोजा कालारनि इन्दि बांसिन नुनो मोना ना गोजा कालारनि इन्दिखौ बेफोरबायदि लांगाया बेसेसो लायो बै जिङा बेखौ 700नि हरो ओमफ्राय बे 800 नैबे फानो ओइ आब'मोन मा नांगौ फैलाय उनाव लांफैगोन मा नांगौ फैलाय नायदो फैलाय लानांगौसो फैलाय मा नांगौ हा खै नाम्बार ओइ खुरलाय माखौ नांगौ कालारा माखौ लागोन जायो कालार नै माबा फाख्रि फाख्राखौ गैया फाख्रि फाख्रा गैया दे सोरबा माबा फि गैया मिलावनायसै ने जाबना दोन पाटनि दख'ना ने बेफोरो पाटनि गोजा गासैबो नै पाटनि बहुद दङ नै बे बेलेग कालारनि नै
लाबालाय मिलायना हरो बेफोरो गासिबो पाटनि गोजा जेबो ना गोसोमबो दङ बियो 2000 बायदों itu दाम बेलेग 2000 बेखौ ओरै देलाय औ दे एखौहाय ओरै खालामदो दे नोङो एखौहाय औ दे दानो जाबाय जाबाय सानै नांगौ जाबाय दे फरलाय नायनि खनसे गोजा इन्दिखौ आरोबाव ओरै मोदोमाव लायो औ बिदि ओरैहाय समान ला औ बिदि बे आगरखौ नुनायनि मोजांसो नुदों ने औ लांजायो ओरै मा नांगौ आगै जाबाय